आथिखालाव बुहुमनाङै सोलिबाय थानाय जि महामारि कभिड-19 बा कर'ना भाइरास बेजों मुलुगनां सुबुङा जुजिगासिनो दङ। लोगोसे भारत आरो आसामाबो जुजिगासिनो दङ। आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जोंनि जे मावफुं मेल, बे मावफुं मेलाव सरकारखौ, हेल्थ डिपार्टमेन्टखौ आरो लोगोसे जोंनि बर' माहारिनि गासैबो सुबुंखौ गामियाव बा टाउनाव बा जेराव थायो, जोङो बिथांमोनखौ जाहाथे सांग्रांथि खालामनो हायो, बिथांमोनखौ मदद खालामनो हायो आरो गासैबो सांग्रांथि लानो गोनां हाबाफारि, जेरै माने कम्पालसरि मास्क गाननांगौ, जोङो सेनिटाइज खालामनांगौ बा आखाइखौ साखोन सिखोनै जोङो सुनांगौ बा लाखिनांगौ आरो लोगोसे जि ससियेल डिस्टेन्सिंनि बाथ्रा, बेखौ जोङो मेनटेन खालामनांगौ। बे गासैबो बिथिंखौ लानानै हाबाफारि मावनो थाखाय जोङो आसाम नाङै खमैबो 1500 कभिड-19 भलन्टियार जोङो तैयार खालामगोन बा अलरेडि जोङो बिनि थाखाय मोनसे टिम बानायनानै होदों। दा बिनि गेजेरजों जोंनि भलन्टियारफ्रा गामि ओनसोलाव थांनानै, टाउन ओनसोलाव थांनानै जोंनि आइ आफा, गामिनि रायजो राजा बिथांमोनजों सावरायगोन, बिथांमोनखौ सांग्रांथि हाबाफारि लानाय खामानिखौ मावगोन। लोगोसे बायजोनिफ्राय जायफोर सुबुंफ्रा दिनै फैबाय, माइग्रेटेड लेबार बा हम कामिं स्टुडेन्ट, बिजनेसमेन, बिथांमोना दिनै क्वारेन्टाइन सेन्टाराव दङ, community home quarantine, institutional, district wise क्वारेन्टाइनाव, बिथांमोनखौबो जाहाथे सांग्रांथि हाबाफारि लानायनि गेजेरजों जाहाथे रैखाथि गोनां, बिथांमोननि जिउआबो रैखाथि मोनो आरो न'खरनि, गामिनि साफ्रोमबो सुबुंनि जिउआ रैखाथि मोनो, बेखौ लानानै जोङो हाबाफारि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गाहाय मावखुलि बड'फा हाउस, बेखौ लानानै माखासे राजखान्थि बेक्तिफ्रा दिनै आसि दिन्थिनानै बिथांमोना मेडियायाव बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बुब्लियाव जोङो स्पस्थ'यै बुंनो नागिरो जे सोरबा जुदि राजनितिक बेक्तिया गावनि इन्डिभिजुवेल बेनिफिटनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारियारि आफाद, फरायसा आफाद आरो बे हारिनि आफादनि सायाव जुदि आसि दिन्थिनानै बाथ्रा बुङोब्ला, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मालाबाबो गनायनानै जों लानो हाया। बड'फा हाउसा बा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोथार आफाद, पबित्र संगठन आरो बे हारिनि आफाद, हारिनि सम्पति आरो हारिनिनो मोनसे मेंनाय गैयै, जिरायनाय गैयै मोनसे आफाद, जाय आफादानोखि बर' हारि थांनाय थैनाय, बर' हारिनि थामोनथानि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय बा जोंनि राजखान्थियारि मोनथाय, सोलोंथायारि, सामाजिक गासैबो बिथिंनि जि अधिकार मोननो थाखाय भारत सरकारजों, आसाम सरकारजों जुजिबोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम, दिनै 50 बोसोरनिबो बारा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै बैसो। दा बेबायदि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियारि जि मोनथायखौ लानानै, पलिटिकेल डिमान्डखौ लानानै जोङो सोमावसारबोदों। आरो बे दिनैनि बाथ्रा नङा आरो बिनि जारिमिन, बिनि लिगेसियानो बिनि गोथां मोनसे डाटा बा गोथां मोनसे दस्तावेज। आरो बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै बा बानेस्वर बसुमतारी बा कनकेश्वर नार्जारिनिफ्राय लानानै दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बड'फा हाउसानो जा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला बा दख'रा आफादानो जा, बर' हारिनि थांनाय थैनाय, बर' हारिनि रैखाथि, बर' हारिनि गासैबो बिथिंनि रैखाथि बा सांग्रांथि बा जौगानायनि थाखाय जों हाबा मावबोदों। दा बेखायनो बे आफादाव जायफोरा हाबा मावदों, निस्वार्थ भाबै, भलुन्टारिलि हारिनि थाखाय गावनि समखौ होनानै हारि जौगानायनि थाखाय हाबा मावदों। दा बेखायनो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि जानाय, राजखान्थियाव बाहायनाय, बे खुनु दिनैनि बे माने सोंथि सोरबा जुदि सोङोब्लाबो जोङो बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया। सोरबाया जोंखौ बुङोब्ला बेयो गावनि माने भबिसतखौ बा गावनि इयुनखौ बिथाङा नायनानै बे बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां बा मोजाङै स्टाडि खालामनानै नायनाया मोजां। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो स्पस्त होनो सानो जे जोंनि खुनु मावखुलि बा खुनु आफादा खुनु मोनसे राजनितिक हान्जानि जों सिङाव नङा। खुनु राजनितिक हान्जाजों जों मालाबाबो दैदेनजाया, गोदोबो दैदेनजायाखै, उनावबो दैदेनजानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जेला जोङो प्रयजन होननानै सानो, जेला गोनां नायनानै जों सानो, जोङो राजखान्थिखौ हारिनि सार्थआव, हारि जौगानायनि थाखाय जुदि जोङो बाहायनांगौ बा दैदेननांगौ बा बेयाव जोङो खामानि मावनांगौ होननानै सानो, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधाननि आधाराव थानाय जि दफा दङ। बे दफानि आधारावनो जों खामानि मावबोदों। दा बेखायनो बेबायदि जानला मानला बाथ्रा बुंनाय, जोंनि सायाव सोरबाया आसि दिन्थिनाय, सोरबा राजनैतिक बेक्तिया जोंखौ माने कुइसन खालामनाय, बेफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो ओरैनो जोङो जिरायनानै थानाय नङा आरो बेखौ लानानै जोंहा खर' सानांगौबो गैया। राजनैतिक बेक्तिफ्रा जेब्लाबो गावनि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङो आरो गावनि लाब लकसानखौ नायनानै बिथांमोना जातीय संगठनफोरखौ टारगेट खालामो। नाथाय दिनै बिश्वआवनो बा नोङो भारतआव बा आसामाव जों जुदि नायो, जायफोर गोरों समाज, जायफोर जौगानाय हारि, बिथांमोना माहारियारि आफाद बा जातीय आफाद बा फरायसा आफादनि सायाव मालाबाबो राजखान्थि बेक्तिफ्रा थोंजोङै आसि दिन्थिनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि थांना थानाय आरो जौगानायनि थाखाय इयुनाव आरो फैबाय थानाय समाव जोङो जेब्लायबो खामानि मावगोन। सोरबाया जोंखौ बुंदों, सोरबाया जोंखौ सोंखारिदों, सोरबाया जोंखौ आसि दिन्थिदों, जोंनि लामा थाबायनायाव, बे गोथों लामा थाबायनायाव जों मालाबाबो थाबथानाय नङा, थाद'नाय नङा। जोङो जोंनि लामायाव थांगोन आरो बर' हारि थांना थानायनि थाखाय, जातियताबादि सिन्थाखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कमिटमेन्ट, बे कमिटमेन्टआ जेब्लाबो कन्टिनिउ थागोन आरो जों बेखौ माने डिटारमाइनडलि जों हाबा मावलांगोन होननानै रायजो राजानो जों फोरमायो। ना मेट्रिकनि जि रिजाल्ट, दुलाराय बर' फरायसा आफादा 2006निफ्राय इयार अफ इडुकेसन आरो 7निफ्राय मिसन कुवालिटि इडुकेसन, सारा आसाम नाङै जोङो साइकेल हान्जा सुरदों, गामि गामि मेल मिटिं खुंदों आरो बिनि उनाव फरायसाफोरा गावबो नाजादों, गारजेना गावबो जोथोन लादों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बुहुमनि सोलोंथायारि थासारि, भारतनां सोलोंथायारि थासारि, केरेला आरो मिज'राम बायदिया माबायदि सोलोंथायाव जौगालांदों, कुवालिटि इडुकेसन बोरै लादों, बिथांमोना मोजां रिजाल्ट बोरै खालामदों, मोजां केरियार बोरै बिथांमोना आजावनानै बा मोजां केरियार लानानै बोरै साक्सेसफुल बेक्ति जानो हादों, बे गासैबो बाथ्राफोरखौ जोङो फरायसा फरायसुलिजों थोंजोङै वान टु वान जों सावरायदों, मेल मिटिङाव सावरायदों, गारजेनजों जों सावरायदों, टिचार्सफोरनि मिटिं लादों, टिचार्सफोरखौ जोङो मटिभेट खालामदों, बिथांमोननिफ्रायबो जों एडभाइस लादों। आरो बे गासै खामानिनि गेजेराव बयनिबो नाजानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादाबो सांग्रांथि हाबाफारि लाबाय। स्टुडेन्टफोरखौ जों मेट्रिकआव जायफोरो पास जादों, बिथांमोनखौ टप 10 खालामनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होदों। बे थुलुंगाथाव जायफोर हाबाफारि, बे हाबाफारिया गोदो जिहेथु जायाखैमोन, बिनि उनाव जोङो हाबाफारि लानायनि उनाव जिहेथु बयबो फरायसा फरायसुलिफ्रा माने गावखौनो थुलुंगानाय मोनबाय, गाव मोनसे लामा मोनबाय, लामा दिथा होगिरि बेबायदि मोनसे हाबाफारिखौ नुनानै दिनै बिथांमोना 2006निफ्राय जे समाव 66ल'मोन मेट्रिक पासनि अनजिमाया, फैयै फैयै माने 1700निबो बारा माने मेट्रिकआव जों फार्स्ट डिभिसन मोननो हाबाय। आरो बिनि उनाव जायफोर टप 10नि सेलेकसन, बे टप 10नि सेलेकसनावबो 90नि एबभ पार्सेन्टेज दिनै मोननो हादों। आरो आसामनि सेबानि टप 10नि 10 पजिसनखौ जोंनिनो जोंजोंनो माने जोथोन लाजानाय गारजेननि हेफाजाबाव, टिचार्सनि हेफाजाबाव बिबुंसार बसुमतारिया बे जायगाखौ आवग्रिनो हादों बरपेटा इउएन एकाडेमिनिफ्राय। दा बेखाय स्टुडेन्टखौ लानानै, फरायनायखौ लानानै, कुवालिटि इडुकेसनखौ लानानै बा सोरबाया हाबाफारि मावनायखौ लानानै ससियेल मिडियायाव सोंखारिनायखौ आङो माने मालाबाबो बेखौ माने साबजानाय मोनाखै आरो बेयो रावबो बिबेकबान बा गोरों बेक्तिनि थाखाय बियो साबजाथाव खामानि नङा। सोरबाया जुदि बेखौ राजनितिक टारगेट लानानै बा एबसुखौ टारगेट खालामनानै जुदि स्टुडेन्टनि फिउचारनि थाखाय, स्टुडेन्टनि फिउचारखौ लानानै जुदि अपिनियन बा कमेन्ट खालामदोंब्ला बियो जोबोद गोरोन्थि जागोन आरो बेबायदि बेक्तिया माने मोजां बेक्ति होननानै आं साना। मानो होनोब्ला स्टुडेन्टखौ एनकारेज खालामनाया, बिथांमोनखौ थुलुंगा होनाया जोंनि बयनिबो बिबान आरो बे डिउटि आरो रेसपनसिबिलिटिखौ जोङो मावनांगौ। नों मा मावदों, नों गावनो फोरमाय। दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावदों, रायजो राजाया नुदों, रायजो राजाया, फरायसा फरायसुलिया, गारजेना, टिचार्सआ बयबो नुदों। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनो बे क्रेडिटखौबो होदों। आसाम सरकारनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि जायफोर अफिसारफोर, बिथांमोनाबो क्रेडिटखौ होदों। दिनैनि लकडाउननि टाइमाव खुनु मोनसे सात्र संगठना, फरायसा आफादा अनलाइन क्लास होआखै, खुनु मोनसे फरायसा आफादा स्टुडेन्टखौ केयार लानाय खामानिखौ मावाखै होननानै दिनै सरकारि बिफाननि इडुकेसननि डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा बुंदों। आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेल' आफाद जाय स्टुडेन्टफोरखौ लकडाउननि समाव माने अनलाइन क्लास होनायनि गेजेरजों थुलुंगा होदों। दा बेबायदि समाव माने सोरनिबा हाबा मावनायखौ माने डिक्रिस जादों, इनक्रिस जादों, बेबायदि बुंनायखौ जोङो मालाबाबो गोजोननाय नङा। मोनफ्रोमबो हाबाफारियाव बेयो माने बेट्स वाइस, इयार वाइस। माखासे इनक्रिस जानो हायो, मालाबा बियो मोनसे मोननै खमायनो हायो। बिनि उनाव बिनि नाम्बारा डाबल जागोन, ट्रिपल जागोन, माने माल्टिप्लाइ जालांबाय थागोन। दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै जायफोरा माने आसि थुदों बा जायफोरा माने बेखौ काउन्टार खालामदों, बे बिथांमोननि बिराद माने थेक मनभाब बा गोसो गोथे मानसि। आरो बेबायदि मानसिफोरनिफ्राय समाज, हारि आरो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेबायदि अपिनियननिफ्राय जानगाराव थानांगौ। खारन बेजों खुनु कनस्ट्राकटिभ खामानि जाया, बे मोनसे डेस्ट्राकटिभ। आरो मोनफ्रोमबो माने पजिटिभ बा डाइनामिक खामानिखौ बिथांमोना जेब्लाबो माने कनस्ट्राकटिभ वेजों नायाबासिनो डेस्ट्राकटिभ वेजोंसो नायो आरो बेजों समाज आरो हारिया खहा जानो हायो। सोरबा IT सेलनि सोरबा इन्डिभिजुवेल बेक्तिया माने सानस्लाबनो हायियाव बा मिथिस्लाबैयाव बा गोसो जानानैनो सोरखौबा जुदि काउन्टार खालामदोंब्ला, इडुकेसननि बेलायाव स्पेसियेलि, बेखौ गोजानाव थानो थाखाय आङो खावलायदों। आरो बेबायदि बाथ्राया, बेबायदि स्टेटमेन्टआ, बेबायदि अपिनियना जोंनि हारिनि थाखाय खहा लाबोयो। बर' हारिया जौगाबाय थानाय मोनसे हारि, जौगाफुबाय थानाय मोनसे हारि। बर' हारिनि स्टुडेन्टफोरा मोनसे ब्राइट फिउचार दङ। नेसनेल, इन्टारनेसनेल, स्टेट लेभेलाव बिसोरो जायगा आवग्रिदों। दा बेखौ लानानै जों हाबा मावनांगौ आरो बयखौबो जोङो थुलुंगाखां होनायासो जोंनि डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि होननानै आं सानो।